이러고 타야만 남는구와. 나 저 이러고 타는 무슨 문제야? खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जों मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय मानोना दिनै सानडे फानडे दिनै जोङो फानडे खालामगोन माने दिनै जों सानडेखौ रंजागोन आरोना एसे भिडिअनि गेजेराव माखासे फालतु भिडिअ नायगोन आरो माखासे खौरांबो फोसावगोन मोनसे खौरां फैदों बे खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासखौ गिनानै 2 बोसोरसिम न' सिंनिफ्राय ओंखाराखै दाखालि बावैसो ओंखारदों सानसे सिगां मैयानि सानसे सिगांसो बिसोर ओंखारदों आरोना बिमारि फिसाजो बेनि सायावबो जों खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो माखासे भिडिअखौ नायग्रोनि नैबे भिडिअखौ नायनोसै बे भिडिअ एकदमबारे भाइराल जागासिनो दं आरोना फेसबुकनि गेजेराव आरो आंथ' भाइराल नङाबा लाखाया जाय भिडिअफोरा भाइराल जादों बेफोरखौसो आं लाखायो अब्लानो दिनै गिबियावनो नैबे gemsri दाइमारि आरो लावदुम लोगोसे जेम्स बोदो ब्लग बिथांमोननि मोनसे भिडिअ ओंखारदों नायबानो जाबाय आंबो नैबे नै बे भिडिअआ बे समाव गोसारगासिनो दं दे बेनिखायसो लाफादों आङो सिरियासलि जारबाय एबार फाग्ला फाग्ला बाननो हागौ दै फाग्ला फाग्ला बाननो हागौ मानसिफोरा फाग्ला फाग्ला बाननो हागौ दा बे जालायबाय बेथ' भाइराल जागासिनो दङ दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय मानोना बे फानसो जोङो सिरियास टाइपै भिडिअ बानायखाया जोंना जास्ट फाननि थाखायसो जों भिडिअ बानायो आरोना सोरनिबा मिम्सखौ जों भिडिअ बानायो सोरनिबा भाइराल जानाय भिडिअखौ जों भिडिअ बानायो भाइराल माने मा गाज्रि भिडिअ नङा आरोना मोजांनि भाइराल भिडिअ बा फानि भिडिअ बा माखासे फान भिडिअ बेफोरखौ जों बानायो अब्ला जों दा नेक्स्टआव रायज्लायनोसैलाय नैबेखौ बेखौथ' आं नुखांबाय जानांगौ बे मानसिया बबेनि बेखौथ' आं मिथिला नाथाय बियो एकदमबारे गोदो गोदायनिफ्रायनो हमनानै ला गोदो गोदाय माने 5 बोसोर 4 बोसोर 3 बोसोर बेनि सिगांनिफ्रायनो बेबायदि हाथाया नुजागासिनो दं बेनिया नायबानो जाबाय नै बेखौ नायलायनोसैलाय Seriously. हाथाया डुप्लिकेट ना अरिजिनेल बिनिया नोंथांमोननो नांगौबाथाय जायबा सिख्लाफोरा आंनि भिडिअ नायगासिनो दं नांगौबाथाय लाबानो जाबाय नै बिथाङा सिंगेलैनो दं होननानै खोनादों अब्ला जों दा जोबथारनायाव नैबे भिडिअखौ नायनोसै आरो माखासे निउसबो दङ मोनसे सोमोनांथाव निउस दङ बेखौ जोङो बुंग्रोनोसै सानै बिमारि फिसाजो आन्ध्रा प्रदेशनि काकिनाडानि मोनसे गामियाव आरोना फिसा गामियाव सानै बिमारि फिसाजोआ 2 बोसोर थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो माने कर'ना भाइरासखौ गिनानै न' सिंनिफ्राय ओंखाराखै आरो गामिनि मानसिफोरखौबो हाबनो होआखै न'आव माखासे खेथिफोर दंमोन बेफोरखौनो जादोंमोन माइफोर दंमोन माइरंफोर दंमोन बेफोरखौनो जादोंमन आरोना 2 बोसोरसिम न'निफ्राय ओंखाराखै ओमफ्राय बारा मोनजाला नालाय एसेल' मोनजाबाय दा बिसोरो हामख्रेम जोंबाय देहा गाज्रि जाबाय मोजां जानाय गैला मोजां लोंनाय गैला बेखौनो जागासिनो दङ दै लोंनानै थागासिनो दङ बेबायदिनो बिसोर एकदमबारे बेमाराव गोलैदोंमोन आरोना ओमफ्राय बे खौरांखौ पुलिसा मिथिबाय पुलिसा मिथिनानै दा बिसोरखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय बिसोरनोमोन बे जाबाय आन्ध्रा प्रदेशनि जाथाय अब्ला जों दा जोबथारनायाव नैबे भिडिअखौ नायनोसै सासे नैबेखौ गाहरनाय आरोना नायबानो जाबाय नै लागाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन माखासे भिडिअ जों सावरायबाय आरो नोंथांमोना आंनि बे मट' ब्लगनि भिडिअखौ नुवाखैबाथाय मैयानिखौ नायबानो जाबाय मोनगोन चेनेलाव नागिरनानै नायबानो जाबाय आरो नङाबाथाय नैबे लास्टआव मोनगोन माखासे फैनाय दंना बेहाय मोनगोन आरोना अब्ला लोगोफोर मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो गोजोन्थों एसेनोसै आरोबाव मोनसेखौ साबसिन नुदों बे मोनथामनि गेजेराव जों मोनथामल'सो देखायबायना बे मोनथामनि गेजेराव मोनसेखौ साबसिन नुदों नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो अब्ला लोगोफोर बाय बाय आंनि हिन्जाव डिलिभारि जाबा बिखुनजो उन्दुफैनो न' लुनो होननाया बे कमप्लिट जाबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो गेटबो न'बो एसे इउटुबारफोरनि सर'खौलाय मिथिखागौ दा मामा न' लुबा न' देखायनाय गारि बायबा गारि देखायनाय गस्ला बायबा गस्ला देखायनाय माने देखायनायल' आरोखि माने गाज्रि मोनलायनो नाङा बिदि आरोखि नायलांदो एसे फै